Fenomena geling dongsa ang nungo masarang pangkampay pasilaw mansay na. Sali. Jadi arki. जिखुनु नोंथांमोननि नैबे हरिनागुरि बावखुंग्रि नैबे जायगायाव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों। आंथ' बारा राबाबो खाबसाना खमा खालाम बिदि आरोखि आंना सासे राबा गोसथोनाय दंमोन हिनजाव हाबा जाहैबायलै सालिया जा रागा जोङो आं सम सम जा गोसथोदोंमोन आङो माने আমার একজন রাবা সেংগ্রে ভালোবাসা আসেল কিন্তু আলাদা সেংরা দিয়া বিয়া হইল বিয়া হইয়াবা কি হইল যা রাगा जोङोलै आं गोसोखांबा थालिया बेस इख' एसे ट्रेभेलखौ बारायदोलै आदा खोनाहैदोंना बयबो औ Oh, biba bangsa. Hello. Hello. Itsello. Hello. जाबाय जाबाय एसे खमाय हेल' बै गिदिराव जादों दा हेल' एसे खमाय औ राबानिखौनो लाबोलै मा आर'नाइ बिले राबा जायगायाव फैनानैलै माथो आरो मिलायोबा सासे हरफादि लायनोसै आं दे माथो फाग्ला बेखि आर'नाइ बे राबानि ट्रेडिसनेल सोब्रा बियो आर'नाइ नङा आर'नाइया जोंनि बर'निखौसो होनो फाग्ला आर'नाइ होनलाबायना गाननो होनो नागिरो हेल' दे आङो मोजां मोनदों दिनैनि बे नोंथांमोननि जायगायाव फैनानै दा नोंथांमोना आं फैनायाव गोजोनदों ना मोजां मोनदों ना मोनाखै पेनेमेन्टना ना पांतना आं बेखौ मिथिया खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुंनो सानो মই এটা কথা ক'বলৈ বিচাৰিছোঁ ওই ৰাতি সময়ত মানে যিজনে অকলে শান্তি হ'বলৈ নোৱাৰে তাক মানে কোনেও মানে দুনিয়াৰ যিকোনো বস্তুই শান্তি কৰিব নোৱাৰে খালি ओइ बेखौ राबानि माबोरै होनगोनलै माने जायया हारसिङै गोजोननो हाया बेखौ मा होनगोन अ जिमारा आफाखौ सिमानसा जायया हारसिङै गोजोननो हाया बेखौ राबानि माबोरै होनगोन बेखौ रावबो गोजोन होनो हाया आहा जिनिसथ' एनेखवा थालिया बिनिखायनो बयबो हारसिं बिदि आरोखि दिनै मोजां राबा रोंलांसिगोनलां दे हेल' दे साय' नोंहाला आं दानलैसै हो माने बयखौबो खावलायबाय गोजोननाया हारसिङैसो जायो नोङो 100 जन हाबा लानो हागौ थेवब्लाबो नोंनाव गोजोननाया थाजोबा थायो नामा सोरबा हिनजावानो साबा गाहाम जाबाय थेवब्लाबो लाबावनो गोसो जायोनो এটা কি হইল এই র এত গরম দেয়া হয় না রে বন্ধু গরম তো আমার কাছেও আছে এমন জলে দিব সব আগুন হয়ে যাব আর কি রब्रा खनगोन बिदि गरमावनो हिनजावखौबो लाब्रगोन बियो फाग्लाया र'
गानखौबो खनगोन जोंना मादैमोन दं आसा राभानिफ्राय फिसायखौ गारना खारोना खाराब्रा खारो खारो ओइ आदा नोंसिनि राभानिफ्रायबो फिसाय गारना खारो खारो आयै फिसा खारमारोसो नोंसिनिफ्रायबो आयै जा दुखु मोनथावलै नोंसिनाबो होमबा जोंनाबो खारोलै माखौ थैयै मोननां खारोथाय जा लाजियो आङो खालि खारनाय सामफ्रामबो खारनाय एखेबारे मबाइलाव नुयोना आजिखालि मबाइल जुग मबाइल खेवबानो नुयो जायाखै नामा बक्सानो जादों जादोंबा आखाइ खब दा बिसनाबो राभाफोरनिफ्राय खारोनो हिनजावा आयै फिसा खम मोनथाव बाथाव जिखुनु जा ओंखायनो आं खावलायदों हिनजावफ्रा मानो खारो गावसिनि खोथा ओंखायनो आं खोन्थानो सानदों हिनजावफ्रा मानो खारो फिसायखौ गारनानै फिसाखौ गारनानै खोनाबाय सोरनिबा मास्टारनि हिनजावखौ खारनाय खोनादों नोंसोरो आक्रमण कारबा मास्टार मागे फाला जायनाय तो सोरबा मास्टारनि हिनजावा मा खाराखै माने मास्टारा 60,000 बेथन मोनो नंगौ नाङा मास्टारनि बिसनिया फालें नंगौ नाङा मास्टारनाव गारि दं मास्टारनाव प्लास्टारनि न' दं एथ' मोजां गारि एथ' मोजां न'खौ गारना खारगोनलै हिनजावफ्रा सोरबा ओइ बेवाय खारा मोनथिबाय सोरनाबा सोरनाबा खारदोंलै खिन्थु मास्टारफोरनाबो साफा सानै दं बहाबा बहाबा सोरनिबा है र'लै गान लागायगोन र' बहाबा बहाबा मास्टारनि हिनजावाबो खारनाय दं नाथाय मानो खारदों बै मास्टारनि हिनजावा साननांगौ खोथा दं गाव 60 बोसोर जाबाय हिनजावा 25 बोसोरल' खाराबा माथो फाग्ला बे बिफाजों समान बैसोजों रायजो जाबाय थागोन नामा नंगौ नाङा बेवाय बेयावसो खारदों मास्टारनि हिनजावा नङाला खारफेरालै खारा बेनिखायनो आं सेंग्राफोरखौ खावलायदों सखिखौ मोजां खालाम न'खौ मोजां खालाम गारिबाय नोंना हिनजावा खारालै होनब्ला मिथिबाय फाग्ला मालाया नोंना दख'ना दामनि गानो नोंनि हिनजावा सुरि गाननांब्ला थाबाय थागोनलै दा बेबा बिमा बिफानाव माबादि जाबोदोंमोन गानबोदोंमोन बेनिखायनो खारनायनि मोनसे खारना बेल'नो बेनो फैसा थोआखै बेनो दख'ना थोआखै बेनो सना थोआखै बेनो न' थोआखै फालेङा मोजां नङा बे 600 थाखानि सखियाव फुथुबाय नालाय ओइ बयबो गियानि जायाना बयबो गोसोखौ हमथानानै दोननो हाया सोरबा सोरबा बस्थायाव उन्दुनानैब्लाबो रायजो जानो हायो हिनजावफ्रा बयबोथ' बिदि साननो गोरों नङाना नंगौ नाङा दा ओंखायनो साननो गोरों हिनजावखौ नागिरना ला गरिबब्लाबो नङाला झामेला जागोनलै बानायसो गान खनसै दे